खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। शिबसागराव नाव जाब्रथाय सासे गोमानानै दङ। हाग्रानि मैदेर उदखार खालामनायाव गोबां न'फोरा सिलिंखार। नगावनि जुरियायाव मोसानि गाग्लोबनायाव सानै गोब्राब जखम। आसामाव दैबानानि लोमसावनाया गोबां खहा गोग्लैनायनि जाहोनाव 11 लाखनिबो बांसिन सुबुंफोरा खहा जादों। लाभलिना बरगहाया पेरिस अलिम्पिकनि थाखाय थियारि। खोथा होनाय बायदियै मेघालयनि गिबि मन्थ्रिया मेगन नुयै मेथाइ रोजाबगिरिफोरनो दामग्रा आगजुफोर गथायनानै होदों। गिबि मन्थ्रिया काजिरङायाव दैबानानि खौरां लाहैदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। शिबसागर जिल्लानि दिसांमुखनि आफां गरदगा ओनसोलाव दिनै फुङावनो मोनसे गिख्रंथाव नाव जाब्रथाय जादों। बे नाव जाब्रथायाव सासे सुबुङा दासिमबो गोमानानै दङ। नाव जाब्रथायाव गोमानाय सुबुंखौ प्रमेश साहानि होननानै मिथिहोदों। बेनि अनगायैबो जाब्रथाय जानाय नावाव थानाय गुबुन साथाम सुबुङा खुनुरुखुमै जिउ रैखा मोननो हायो। शिबसागर जिल्लायाव गिख्रंथाव दैबानानि थासारि सोलिफुनाय समावनो नाव जाब्रथाय जानाय खौराङा सोराङाव फैदों। मिथिनो हानाय बायदिब्ला साब्रै सुबुङा हाथिसालनिफ्राय नावजों शिबसागरनि निथाय पुखुरी फारसे फैबाय थानाय समावनो बे जाब्रथाया जायो। मख'नो गोनांदि बे समाव शिबसागर जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलाव दै बानाया गिख्रंथाव महर लाफुदों। मोनसेनि उनाव मोनसे गामिया दै सिङाव गोदोनाय खौराङा सोराङाव फैदों। शिबसागर जिल्लानि गेजेरजों आरो साखाथिजों बोहैलांनाय दिखौ दरिखा, बुरलुंबुथुर आरो गुबुन गुबुन दैमा दैसाफ्रा लोमसावनानै दैबाना जाहोदों। बेनि गेजेरावनो दिनै शिबसागराव मोनसे गिख्रंथाव नाव जाब्रथाय जानाय खौरांखौ मोननो हादों। रिपर्ट बायदिब्ला नाव जाब्रथायाव गोमानाय सुबुंखौ नागिरनायाबो सोलिगासिनो दङ। दैबाना लोमसावनाया साग्लोबसारनायनि अनगायैबो आसामनि दिग्बैयाव थानाय सुबुंफोरा दासान्दि जिब जुनारजों मोगा-मोगि जानांनायखौ नुनो मोन्दों। हाग्रानि मैदेरा जानाय आदारनि आंखालाव गामियाव हाबफैनानै उदखार खालामफैदोंमोन। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला हाग्रानि मैदेर दान्थाला नबजति गामिनि गासै गंथामसो न'फोरखौ सिलिंखार खालामनानै गालांदों। सिलिंखार खालामनानै गालांनाय न'नि बिगोमाफोरखौ रेकामनि दुवारि, सिंग्र फ्राजा आरो रितेन बरा होननानै सिनायथि होदों। बबेखानि बे गाग्लोबनाय जाथायाव सासेबो सुबुङा जोखोम जायाखै होननानै मिथिनो मोननाय जादों। नगाव जिल्लानि जुरिया जेङ'ई गामियाव मोसानि उदखार। दिनै फुङाव जुरिया पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय जेङ'नीआव मोसानि गाग्लोबनाय जाथाया सोराङाव फैदों। मिथिनो हानाय बायदिब्ला दैबानानि समाव थानो जायगा नागिरनानै हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय मासे मोसानि गाग्लोबनायाव जेङ'नी गामिनि आब्दुल आजिज 50 बोसोर आरो दक्षिण कालाबदुआ गामिनि आख्तार आली 26 बोसोर मुंनि सानै सुबुङा गोब्राब जोखोम जायो। ओरैहाय जायगानि सुबुंफ्रा मोसानि गाग्लोबनायाव जोखोम जानाय सानैबो सुबुंखौ बोखांनानै नगावनि गंसे प्राइभेट हस्पिटालाव एडमिट खालामनाय जायो आरो बिसोर सानैनिबो गोब्राब देहायारि हालोदखौ नोजोर होनानै ICUआव थिसननाय जायो। बबेखानि आख्तार आलीनि हालोदा गाज्रिसिन आरो बियो थैनाय थांनायजों जुजिगासिनो दं होननानैबो मिथिनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला आब्दुल आजिज आरो आख्तार आलीमोना दिनै फुङाव आबाद फोथार फारसे थांबाय थानाय समावनो लामायाव मोसाजों मोगा-मोगि जायो आरो मोसाया बिसोर सानैनि सायाव गाग्लोबो। बे मोसाया जेरावबो दैबाना लोमसावनायनि जुनै लावख'वा हाग्रा ओनसोलनिफ्राय फैदों होननानै जायगानि सुबुंफ्रा सन्देह खालामदों आरो बेखौ लानानै ओनसोलाव गिखांनाय थासारि सोमजिदों। आसाम रायजोआव दैबाना लोमसावनाया बारानिफ्राय बारा जाबोनायनि जाहोनाव दासिमहालागै गासै 11 लाखनिबो बांसिन सुबुंफोरा खहा जानायजों लोगोसेनो थैनायनि अनजिमायाबो बांनानै गासै सा 38 सिमहालागै जाहैनायखौ मिथिनो मोननाय जादों। आसाम हादाबसा बोथोर सामलाय बिफाना आसामनि गोबां जिल्लाफोराव दैबानाजों गासै सा
11,34,446 सुबुंफोरा खहा जानांदों होननानै फोरमायनानै होनाय जायो। बेनि अनगायैबो ब्रह्मपुत्र, सुबनसिरि, बरिदिहिं, दिखौ, दिसां, धोनसिरि, कुसियारा आरो बराक दैमाफोरा दासिमहालागै गिख्रंथाव थासारियाव इसारा होनायखौ नुनो मोन्दों। गं 28 जिल्लाफोरनि गं 2,208 गामिफोरा दैबाना लोमसावनानै खहा जानायजों लोगोसेनो गं 21 जिल्लाफोरनि गासै 42,476.8 हेक्टरनि आबादफोराबो गाज्रि रोखोमै खहा जादों। दासान्दि रिलिफ बादायाव गासै 8,459 सुबुंफोरा थानायजों लोगोसेनो रैखाथि मोननो हादों होननानै मिथिनो मोननाय जादों। पेरिस अलिम्पिक 2024 आ गेजेराव 21 सानल'सै। 21 साननि उनाव फ्रान्सनि राजथावनि पेरिसआव खुंजागोन 2024 मायथाइनि 33थि अलिम्पिक गेम्स। मख'नो गोनांदि फैगौ 26 जुलाइनिफ्राय 10 आगस्तसिम पेरिसआव सोलिगोन गेलेमु बिथिंनि मुलुगनां दावहा। पेरिसआव खुंजानो गोनां 33थि अलिम्पिक गेम्सआव आसामनिफ्राय सासेल' जुद्ध एबा दावहायाव बाहागो लागोन। आसामनि बै सासेल' दावहारुआनो जादों टकिय' अलिम्पिक गेम्सआव ब्रन्ज मेडेल देरहानो हानाय स्टार बक्सार लाभलिना बरग'हाइ। मख'नो गोनांदि लाभलिना बरग'हाइआ बे बोसोरनि 33थि पेरिस अलिम्पिकआव आइजोफोरनि 75 किल'ग्राम थाखोआव बाहागो लागोन। रिपर्ट बायदिब्ला टकिय' अलिम्पिक मेडेलिस्ट लाभलिना बरग'हाइआ आथिखालाव जार्मानियाव गोब्राब प्रेक्टिस खालामनायाव मुखुब। बे समाव आसामनि प्राणमिका बराया भारतारि आइजो बक्सिंनि कच महरै दङ। बबेखानि 33थि पेरिस अलिम्पिकआव लाभलिना बरग'हाइआ सनानि मेडेल देरहानो हागोन होननानै बक्सिं इन्डियाया मिजिं थिदों। मेघालयानि गिबि मन्थ्रि कनराड सांमाया मंगलबारखालि मेगन नुयै मेथाइ रोजाबग्रा ब्रुक बेन्डनि सुबुंफोरनो गावनि बाथ्रा होनाय बादियै दामग्रा आगजुफोरखौ गथायनानै होनाय जायो। मेघालय ग्रास रुट्स मिउजिक प्रग्रामनि गेजेरजों गिबि मन्थ्रिनि थाग्रा न'आव जर'खा जथुमा लानानै दामग्रा आगजुफोरखौ गथायनानै हरदोंमोन। MGMआ ओनसोलफोरनि माखासे आखा-फाखा मेथाइ रोजाबग्रा सुबुंफोरखौ मदद होनो थाखाय गिबि मन्थ्रि मावख'आ राहा लानायबो जादोंमोन। गिबि मन्थ्रि सांमाया गावनो सासे आखा-फाखा गिटार दामग्रा आरो बियो गावबो खाबु मोननायाव जथुमायाव गिटारखौ दामदोंमोन। गावनि मावनांगौ हाबानि थाखाय गिबि मन्थ्रिया दामनाय देनायाव गोसो दंमोनब्लाबो जाफुंसार जानो हायाखैमोन होननानै फोरमायनानै होबावदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मंगलबारखालि मोनाबिलियाव आसामनि मुंदांखा काजिरङा नेशनेल पार्कआव दावबायनानै दैबानानि खौरां लाहैदों। गिबि मन्थ्रिया काजिरङानि अथ'रिटिजों सावरायनानै आथिखालनि दैबानानि थासारिनि बागै खौरां लानायजों लोगोसे गासैबो रोखोमनि राहाखौ लानो थाखाय बिथोन होयो। बबेखानि काजिरङानि हालोदा सिगांनिख्रुइ गाज्रिसिन जानायखौ नोजोर होनानै देरगावआव ट्रेनिं मोननाय सा 100 जवानफोरखौ रैखाथिनि थाखाय थिसननो थिरांथा लानाय जादों आरो काजिरङानि अरायथा नङि मावफारियाफोरनि फिक्स पेनि बागैबो हाग्रा बिफाननि मन्थ्रिजों सावरायगोन आरो नायबिजिरगोन होननानै गिबि मन्थ्रिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। मख'नो गोनांदि रायजोनि खना खनला दैबाना लोमसावनाय बायदिनो काजिरङा नेशनेल पार्कनि बांसिन बाहागोआवबो दैबाना लोमदों। बे समाव काजिरङानि दैबानानि थासारिया गाज्रिसिन जालांदों आरो काजिरङानि मोन 163 हाग्रा मावख' एबा हाग्रा बादाया दै सिङाव गोदोनानै दङ। बेबायदि गिख्रंथाव दैबानानि थासारिनि थाखाय काजिरङानि मोन 9 हाग्रा बादाखौ गुबुन जायगायाव बोस्रायनाय जाबाय। ओरैहाय काजिरङा हाग्रामानि बांसिन बाहागोआनो दै सिङाव गोदोनायाव जिब जुनारफोरा गोजौ हा आरो रैखाथि गोनां जायगाफोर नागिरनानै कार्बि हाजोआव खारलांनो गोनां जादों। रिपर्ट बायदिब्ला काजिरङायाव दैबानाजों मासे गान्दा फिसा आरो 4 जिब जुनारा थैनांबाय। बबेखानि NDRFनि टीम आरो जुनार डाक्टारनि टीमा काजिरङायाव गासैबो रोखोमनि थासारिजों जुजिनो थियारि जादों होननानैबो शिलंआव फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।